थांनाय शुक्रबार 6 थारिख खालि आंहा आंगोनि फिसाला गेदेर न'खराव गोथार जुलि जादोंमोन। बे गोथार जुलियाव बर' हारिनि खाम सिफुंखौ जयग मण्डप बानायनानै आहुतिखौ होनाय जादोंमोन। बे आहुति होनायाव माने गोबां बाहेरा जानाय नुनो मोनदों। दा बेनि थाखाय आङो जोंनि गोरोन्थिखौ निमाहा बिनाय जायो। आङो गामिनि सासे मुरब्बी जानानै फोरमायनो सानो जे जाहाथे गोरोन्थिखौ जोङो निमाहा बिबाय। बे समाव खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिबाय। मानोना नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेल होननानै एसेबो मोनथिखाबाय जानांगौ। मानोना बावैसो सिगां जि जाथाया जादोंमोन बे समाव बिथांमोना गावनि गोरोन्थिखौ सिमान जाबाय आरो सिमान जानानै बिथांमोना निमाहा बिबाय। मानोना मानसिया गोरोन्थिखौ मावफ्लांखायो। अननाय गोसो, निमाहानि गोसो, सैथो गोसो, गोथार गोसो आरो खौसेनि गोसो। गोरोन्थि जायोब्ला गोरोन्थिखौ निमाहा होनायानो बयनिख्रुइ देरसिन मानसिनि खामानि। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आसा खालामो बिथांमोना थारैनो निमाहाखौ मोनगोन होननानै। भिडिअखौ नायलांदो। थांनाय शुक्रबार 6 थारिख खालि आंहा आंगोनि फिसाला गेदेर न'खराव गोथार जुलि जादोंमोन। बे गोथार जुलियाव बर' हारिनि खाम सिफुंखौ जयग मण्डप बानायनानै आहुतिखौ होनाय जादोंमोन। बे आहुति होनायाव माने गोबां बाहेरा जानाय नुनो मोनदों। दा बेनि थाखाय आङो जोंनि गोरोन्थिखौ निमाहा बिनाय जायो। आङो गामिनि सासे मुरब्बी जानानै फोरमायनो सानो जे जाहाथे गोरोन्थिखौ जोङो निमाहा बिबाय। खुलुमबाय। जों बयबो ससियेल मिडियायाव नुबाय थादों जे थांनाय 6 फेब्रुआरि शुक्रबार खालि मोनायाव नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि नैबे बरागारि गामियाव मोनसे गोथार जुलि जादों। आरो बे गोथार जुलियाव बर'नि दोरोङारि दामजु खाम आरो सिफुं, बे खाम आरो सिफुंनि सायाव ब्रह्म धर्मनि जिथु धोरोम, बे धोरोमनि नेमखान्थि बायदि बेयाव जयग होनाय हाबाफारि खुंनाय जादों। आरो बे समाव आं दतमा बरागारि गामियाव जे न'खराव गोथार जुलि जादों बे न'खराव दंफैयो। केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। नैबेनो जाबाय जिथु गोथार जुलिनि जिथु मण्डप, बे मण्डप। आरो नैबे नुनो मोनगोन, नैबेनो जाहैबाय जिथु गोथार जुलिनि बै सानखालि गोथार जुलि जानाय समाव जिहेतु जयग होनाय बा आवाथि सावनाय बे मण्डपा बेनो। आरो बे मण्डपखौ हाजों बानायनाय जादों। बे मण्डपा फुरा आबुङै बे खामनि जिथु नुथाय बियो फुरा आबुङै हाजों बानायनाय जादों। आरो नैबे सिफुङा औवानि खालामनाय जादों। बे मण्डपआव जिथु आवाथि सावनाय, बे आवाथि सावनायखौ लानानैनो ससियेल मिडियायाव गोसारनायखौ लानानै गोबां बर' रायजो राजाफोरा बे नुथायखौ सोंखारिदों आरो न'खर बिगोमाखौ सोंखारिनाय जाथायखौ जों नुनो मोनबाय थादों। बे समाव जोंनि बे जायनाखि गोथार जुलिनि न'खर, बे न'खरनि बिगोमा बिथांजों जों सावरायगोन बेयो माबोरै जानो मोन्दों आरो रायजो राजाफोरा जिथु सोंगारिगासिनो दं बे आयदाखौ लानानै। बे समाव नोंथाङा गार्जेन हिसाबै मा बुंनो सानो? माबोरै जानाय बे जाथाया? खुलुमबाय। आङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ बरायनानै लाग्रोबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनो आरो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि भुल गोरोन्थिखौ सिखार जानो मोननानै आं मोजां मोनदों। थांनाय शुक्रबार 6 थारिख खालि आंहा आंगोनि फिसाला गेदेर न'खराव गोथार जुलि जादोंमोन। बे गोथार जुलियाव बर' हारिनि खाम सिफुंखौ जयग मण्डप बानायनानै आहुतिखौ होनाय जादोंमोन। बे आहुति होनायाव माने गोबां बाहेरा जानाय नुनो मोनदों। दा बेनि थाखाय आङो जोंनि गोरोन्थिखौ निमाहा बिनाय जायो। दा माखासे आफादफोरनोखौ आङो निमाहा बिहरनाय जायो। जेरै दुलाराय बाथौ गौथुम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनिसिम आरो गासिबो बर' हारिनि जेसेबांखि आफाद थाया मानो बिथांमोननिसिम आंनि भुल गोरोन्थिखौ सिखार जानानै निमाहा बिनाय थाबाय। जाहाथे आरो इयुनाव जों जेरैबायदि भुल मावफ्लांदों जोंनि बर' हारिया रावबो बे भुलखौ मावफ्लांनाय नङा। बेखौनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों
बयनोबो फोसावनाय जाबाय आरोखि आंनि गोरोन्थिखौ सिखारजानानै बेखौ बे जिथु नोंथांमोनहा बेयाव मन्दप बानायदों बेयाव बर' हारि बा बर' हारिमुनि बेलायावहाय दुखु होगोन होननानै नोंथांमोना माब्लाबा साननानै बेबायदि खामानिखौ मावाखैमोन जानांगौ। बे बेलायावथ' जों दुखु होगोन सानाखैमोन आरो बर' हारिनि बे दामग्रा आगजुखौ माने गाज्रि साननानै गाज्रि नेगेटिभ सेन्सआव जों बानायाखैमोन। मानो होनबा बेखौ जोङो दानि मुगायाव गोदान गोदान डिजाइन बानायनानै सोरबाया जेनेबा फट' बिबार बानायो, सोरबाया शंख बानायो। दा बेफोरखौ नुनानै जोंनाबो बे खाम जथाया खाम सिफुङा मोनसे गोदान माबा हिसाबै बेखौ गोदान डिजाइन हिसाबै बानायनानै खालामनाय जादोंमोन आरोखि। बिदि इयुनाव एथ' भाइराल जागोन होननानै सानाखैमोन आरो गोरोन्थि मावदों होननानै सानाखैमोन। बे समावनो गामिनि सासे दैदेनगिरि दं, बिथांनिफ्राय मिथिनो नाजाबावगोन जे जिहेथु दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां आफाद गौथुम लोगोसे बर' रायजो राजाफोरा बे जाथायखौ लानानै गोबां सोंखारिगासिनो दं। नोंथाङा जिहेतु गामिनि सासे गार्जेन आरो बेखौबो बुंदों रायजो राजाफ्रा जिहेतु न'खरनि मानसिफ्रा जिहेतु सानस्लाबनो हायाखै बा नुस्लाबाखै बा बादा होनो हास्लाबाखै, गामिनि माखासे गोरों गोरा बा दैदेनगिरि बिथांमोना मानो बिनि सायाव बादा होआखै बे बाथ्राखौ बुंदों। मा बुंगोन नोंथाङा? बे बेलायावहाय जे गामिनि गारजेनफ्रा माने फ्रायानो निजा निजाबो खामानि थायो, ओमफ्राय नांगौब्लाल' ज' जानानै जोङो बेवहाय माबायो। दा हाबानि दिनखाय जोङो फैनानै जोङो जास्ट जगदानल' होफैनाय जादों आरोखि। ओमफ्राय जे भाइरेल जानाय, बे भाइरेल जानायखौबो आङो सानो माने भुलाथ' बे भाइरेलनिफ्राय जों मिथिनो मोनबाय माने निस्सय गोरोन्थि जादों आरो जादोंबो आरोखि। दा नंखायनो आङो गामिनि सासे मुरब्बि जानानै फोरमायनो सानो जे जाहाथे गोरोन्थिखौ जोङो निमाहा बिबाय। ओमफ्राय बिभिन्न ससियेल मिडियानि माबाफोरखौबो बिफानफोरखौबो जाहाथे आरोबाव भाइरेल खालामला बेखौ अनुरद खालामनाय थादों आरोखि, थाबाय। नोंथांनि मोन्दांथियाव जाय जिथु बानायग्रा मन्दप बानायग्रा बियो मा सेन्टिमेन्टआव बानायदों होननानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों? बियो मोनसे आं सानो मोनसे क्रिएटिभिटि, मोनसे माबा सोरजिलु गोसोजों बानायदों बेखौ आं सानो। माने बिदि भाइरेल जागोनखौ सानाखैमोन, नेगेटिभ सेन्सआव फैयाखैमोन। बियो बे आगजुआ बर' हारिमुनि मोनसे सिनायथि, गोहोम गोनां आरो फारसेथिं बेयो GI टेग मोनलायनाय। दा बिनि सायाव ओरैबायदि खालामब्ला मोनसे माबा जागोन बेखौ बियो साननानै बियो बानायदोंमोन आरोखि, बेनो आरो। बेनि सिगां नोंथांमोननि गोसोआवबो सानाखैमोन नामा जे बे खामनि सायाव जुदि अर फोजोंब्ला हारिमु बा बर' रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु मोनहोगोन? नोंथांमोना गार्जेन हिसाबै बे बाथ्राखौ साननो हायाखैमोन नामा? बेखौ माने समयनि अभाबबो जादों, मुहुर्तआवनो जाफैबाय। माने बे लग्न टाइमाबो जाबाय, बिदिनो 6-7 मिनिटल'सोमोन। दा बेवहाय सानस्लाबनो हायाखिसै, बाहायनो बानायदिनि होननानै बयबो सानलायनाय जादोंमोन आरोखि। धोरोमनि बेलायाव फैदों, बेयाव माखासे धोरोम आफादफोरा बिथांमोनाबो दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे जायनाखि बेयाव जयग' होनाय बा आवाथि सावनाय, बेयाव जायनाखि बिथां पुर'हित, बिथांखौबो बे समाव सरजाबफादों। बिथाङा मानो बेबायदि खामानिखौ मावनांगौ होननानै। बे बेलायाव जाय बिथां पुर'हित, बिथांनि बागै मा बुंगोन? बिथां पुर'हितआबो फ्राय बेनो अन्तत' 8 मिनिटसोल' आगोल बिथाङा फैनानै नुफैदों। माने कन्टेक्टजोंल' जाबाय थादोंमोन। बियो जाय आगोल फैग्रोनानैबो नुफैयाखै, फैयाखैनो आरोखि। जास्ट जयग' होनायनि 8 मिनिटल' आगोल बियो सौफैदों। बिनिफ्राय बियो बे जायगायाव बोरै सावनो बेखौ बियो गार्जेनफोरजोंबो रायलायदोंमोन। बेयाव थाफानाय गार्जेन जे साफा सानै थायो मन्दपआव, सावरायदोंमोन, बुंदोंमोन जाहैदों बेयाव सावजाया होननानै। दा बियो अब्लाबो थिननायाव मा मन्त्र रायखो, मन्त्र रायनानै बियो अरखौ जुरिदों आरोखि। दा आं सानो बे रायजोनिनो थिननायाव, गार्जेनफोरनि थिननायाव बियो मावनो गोनां जादों, बेखौ आं सानो आरोखि। दा बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' रायजो राजाफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों सोंगारिगासिनो दं। माखासे धोरोमारि आफाद गौथुम बिथांमोनहाबो
गामि समाज आरो लोगोसे नैबे न'खर बिगोमा बिथांमोनखौ सोंखारिगासिनो दङ दा बे बेलायाव जाहाथे बे जाथाया बांसिननिफ्राय बांसिन अरलाङा बिनि थाखाय नोंथाङा जायफोर ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायगासिनो दं बांसावगासिनो दं सोंखारिगासिनो दं बिथांमोननिसिम मा खावलायनो सानगोन बिथांमोननिसिम आङो बेखौ फोरमायनो लुगैयो जाहाथे बिथांमोनहा आरोबाव ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ फोसावबावला बे जाबाय बे गामिनि मुरब्बि आरो न'खरनि गारजेन माने बिनि जानानै आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जाबाय आरोखि जोङो दिनैनि बेनि गेजेरजोंनो जोङो निमाहा बिनानै बे जे दिनैनि प्रेस मिट बेखौ जों बेवहायनो फोजोबनो सानबाय